बिश्वनाथ जिल्ला एबसुआ 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि जोहै 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंगासिनो। थिग बेबायदिनो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाया मैया जोबनानै थाङो। बे जोलुर गेलेनाय बादायलायनायाव सोनाब बिश्वनाथ दख'रा आरो न'दुवार दख'रा मोननै जोलुर हानजानि गेजेराव नारा-नाथा जुजिलायना सोनाब बिश्वनाथ दख'रा गेलेगिरि हानजाया 2 गलाव देरहासार जाना 5,000 रांजों लोगोसे ट्रफी आरो न'दुवार दख'रा जोलुर गेलेगिरि हानजाया नैथि बान्था 3,000 रांजों लोगोसे ट्रफी बान्थाखौ जिल्ला एबसुआ रानना होयो। बे बादायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि निजोम बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बिबेकानन्द बसुमतारी आरो बेकवार्ड क्लासेस अफ आसामनि मासिगिरि डक्टर रन्जन गगৈ बिथांजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायजों फैबाय थानाय इयुननि गेलेगिरि बिथांमोननि सायाव थुलुंगाखां बिबुंथि लाखियो। बिश्वनाथ जिल्ला बानजायनायाव अंडर 13 फुटबल बादायलायनाय दा बेखौ मा थांखि मा बिथिङाव हाबाफारि दिनै देग्लाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जिल्लानि सिङावबो अंडर 13 फुटबल कम्पिटिशनखौ सेथि खेबनि थाखाय होनाय जादों। दा बेवहाय दख'रा आफादफ्रा गावसोरनि दख'रानि सिङाव चेम्पियन टीम हिसाबै मोनसे लानानै दिनै जोंनि बे सोनाब बिश्वनाथ दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय बे सोमदोन जोहोलाव गेलेग्रा फोथाराव दिनै फाइनाल मेट्चआ गेलेनाय जायो। दा बेवहाय उइनार हिसाबै जोंहा सोनाब बिश्वनाथ दख'राया देरहासार जानो हायो आरो रानार्स आप हिसाबै न'दुवार दख'राया बिथांमोना मोननो हायो। दा बिथांमोननि गेलेनायाव जोङो बिथांमोननि जि रोंगौथि बे रोंगौथिखौ बिथांमोना मोजाङैनो गावसोरनि गेलेनायनि गेजेरजों दिन्थिफुंनो हायो। बे खेलखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर, बै थांखि आरो नोजोरखौ आङो सान्दों जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव जिफोरनिखि गेलेगिरिफोरखौ जोङो दिनै मोननो हादों, बै सिमांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सिमां, बै सिमांखौ हयथ' बिथांमोना जाफुंसार होनो हागोन। मानो होनोब्ला बेवहाय जोबोद मोजां प्लेयार जोङो नुनो हादों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नोजोर लादों जे जोंनि 13 बोसोर बैसोनि गेलेगिरिफोर, बै गेलेगिरिफोरखौ जोङो जयै बुथुमनानै जोंनि बर'फोरनि गेजेराव साफा जोङो दुर्गा बर', साफा जोङो हलिराम नार्जारी बिथांमोन बायदि जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्राय जोङो फुटबल गेलेगिरि, जोलुर गेलेगिरि जोङो मोननो हास्थायदों। दा बै थांखि आरो नोजोरखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। जोंहा मिजिंथियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसेयैनो जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आरो थांखि, बै थांखिया जाफुंसारगोन बेखौ जोङो अरायसम मिजिंथियो। दिनै जे गेलेनानै गोबां मोजां उन्दै गथ'साफोरा मोजां माखासे गेलेनो हादों। दा बेवहाय जोंनो माखासे कर्सनि गोनांथि बेखौ निस्सय जोङो दिनै जाय गेलेगिरिफोरखौ जोङो जिल्लानि टीम हिसाबै जोङो बानायगोन, दा बेखौ बिथांमोनखौ जोङो जिल्लाया जोङो कचिं होनायनि बेबस्थाखौ लागोन। कचिं होखांनायनि मिरुनि जि कम्पिटिशन, मिरुआ जेराव माने अंडर 13 जि जिल्लाफोरनि टीमफोरखौ लानानै जे मोनसे कम्पिटिशन मावगोन मिरुयै, दा बैयाव जोङो मोजाङै गेलेनो हानाय बायदि जोङो जिल्लायाबो बेवहाय कचिं होनायनि जोङो बेबस्थाखौ लानाय जागोन। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त
खालारसिन मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।